खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। मोजां मोनलायनायखौ लानानै बुथारनाय जाथाय। जुलि जाखांनायनि उनावबो गुबुन हारिनि हौवाजों मोजां मोनलायनायनि जाहोनाव सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाजों लोगो नांनानै गावनि फिसायखौनो बुथारनायनि सन्देह। बुथारजानाय फिसायनि मुङा गुहुम नार्जारी। खौराङा गिथावना नङासै? दानि थासारिया बेबायदिनो जाबाय। जुलि जादोंब्लाबो जुलि जानायनि जेबो ओंथि थाला बा बेसेन थाला। मा समाज मा नखर जेबो बुजिरोंला आरो जेबो साननो रोंला। खालि गाव गावनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो थाखायल' नाजासै माखासे सुबुंफोरा, जायनि जाहोनाव जुलि जाखांनायनि उनावबो गुबुन हिनजाव लानाय बा हिनजावाबो जुलि जाखांनायनि उनावबो फिसा गारनानै बा फिसाय गारनानै गुबुनखौ लानाया बांनायनिफ्राय बांदों। बेनिख्रुइबो गिथावनासिन जानो हमदों थासारिया। मृणाली बर' मुंनि जुलि जाखानाय आइजोआ गुबुन हारिनि हौवाखौ मोजां मोननायनि जाहोनाव फिसाय गुहुम नार्जारीखौ बुथारनायनि सन्देह। बे जाथाया उदालगुरि जिल्ला खलायगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सिंग्रिमारियाव जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला मृणाली बर'आ सुजित पण्डित मुंनि सुबुंजों सिखावै मोजां मोनलायलायोमोन। बेनिखायनो गुहुम नार्जारीनिफ्राय उदां जानो थाखायनो बिसि मृणाली बर' आरो बिथांजोनि मोजां मोननाय सेंग्रा सुजित पण्डितआनो लोगो नांनानै बुथारनायनि सन्देह। जाथायनि सायाव मोजाङै संदाननो थाखाय पुलिसआ दा सुजित पण्डित आरो मृणाली बर'खौ हमबाय आरो जाथायनि सायाव संदाननायखौबो जागायबाय होननानै खलायगाव पुलिसआ मिथिहोदों। गुबुन फारसेथिं धुबुरीयावबो बुथारनाय जाथाय। बिलासिपारा बन्दापारायाव फिसायानो बिसिखौ बुथारदों। जोथोबखौ लानानै दावराव दावसि जानायाव बोलि जानो गोनां जादों आनवारा खातुन मुंनि आइजोआ। फोरमायथिनाय बायदिब्ला जोथोबनि थाखाय आनवारा खातुनखौ बिथांनि फिसाय आरो फिसायनि नखरनिफोरा गोलाव समनिफ्रायनो गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन। बेनिखायनो आनवार खातुननि थैनायनि खौरां मोननायनि उनावनो बिथांजोनि नखरनि सुबुंफोरा लोगो लोगोनो फिसाय आरो फिसायनि नखरनि हेंथायै पुलिस थानायाव केस होदों। मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायहैनानै गेदेर खैफोद। खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों दावबायारिफोरा। धुबुरीनिफ्राय फैनाय माखासे दावबायारिफोरा जिब साफारिजों गान्दा नायनो थाखाय गोथौ हाग्रा सिङाव थांनानै गेदेर खैफोद, जेराव बिथांमोना गान्दाजों होसोजानो गोनां जादों। गंसे जिब साफारिखौनो थांखिनानै गोलाव जानथायसिम गान्दाया होसोदों, जेराव गान्दानि सौख्रांनाय आरो जोबोद गोख्रैथिजों गारिखौ सालायनायाव गारिखौ सामलायनो हायियाव गारिया बेलथायहैदों। बेनि उनाव गान्दायाबो गारिखौ एंगारनानै हाग्रा सिं फारसे खारलांफिनदों। ओजोंहाय जिब साफारियाव थानाय दावबायारिफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो सिकिउरिटि फर्सनि नाजानायाव बिथांमोनहा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। फोरमायथिनो गोनांदि माहारियारि हाग्रामा जेरै मानास, काजिरङा बायदिफोराव हाग्रा सिङाव जिब जुनार नायनो थाखाय थांनानै जेरै गान्दा, मैदेर बायदिजों उल्थायै होसोजाफिननाया बे गिबि खेब नङा। बेनि सिगांबो माब्लाबा गान्दाजों आरो माब्लाबा मैदेरजों गोबां दावबायारिफोरानो होसोजाबोनो गोनां जादों। हाग्रा सिङाव हाबनानै जिब जुनार नायनो थाखाय थाङोब्ला जाहाथे मेगनाव गोनां गाब जेरै गोजा, गुफुर बेफोरबायदि गाबनि गारि लानानै हाग्रा सिङाव जाहाथे हाबा, बेनि थाखायबो सांग्रांथि होदों हाग्रा बिफाननिफ्राय। रायजोआव साख्रि मावनायफोरनि थाखाय मोनसे जोबोद गेदेर गोजोनथाव खौरां। नोंथाङा आसाम सोरखारनि सिङाव जेखि साख्रि मावा मानो जोबनो गैयै बेसेन नाङै फाहामथाय मोननो हासिगोन। लक सेवा आर'ग्य यजना बिथांखिनि गेजेरजों सोरखारनि साख्रि मावनायफोरनि नखरनो बेसेन नाङै फाहामथाय होनो थांखि लादों रायजो सोरखारा। सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ फोसावदों बे गोजोनथाव रादाबखौ। आसाम सोरखारनि सिङाव 4th ग्रेडनि साख्रियाव मावनायनिफ्राय लानानै सेक्रेटारि, डिसि बिथांमोननि अनगायैबो फोरोंगिरिफोराबो जोबनो गैयै बेसेन नाङै फाहामथायखौ मोननो हागोन आरो बे बेसेन नाङै फाहामथायखौ सोरखारि आरो सोरखारि नङै देहा फाहामसालियाव मोननो हागोन होननानै फोरमायथिदों केशव महन्त बिथाङा। साख्रि मावबाय थानायनि अनगायैबो पेन्सन अदेबानि आजिरा मोननाय बिथांमोनहाबो जोबनो गैयै बेसेन नाङै बे फाहामथायनि खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बेनि खाबुखौ मोननो थाखाय रेजिस्टार खालामनो नांगोन आरो माबोरै रेजिस्टार खालामनो नांगौ बेखौ बिफाननिफ्रायनो मिथिनो हागोन होननानैबो फोरमायथिदों सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय सानै बर'आ फिन बुथारजादों। खास्रि बिस्रि दानथारजादों सानै बर' सुबुङा। गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै नखरनि रांखावरि जेंनाखौ सुफुंनायनि जि सिमां दंमोन बे सिमाङा आद्रा जाबाय। दानथारजानाय सानैनि मुङा महन्त सोरगियारि आरो दीपांकर बसुमतारी। महन्त सोरगियारिया धेमाजि आदर्श बर' गामिनि थागिबि आरो दीपांकर बसुमतारीया धेमाजि दख'रा 2 नं टेकजुरि गामिनि थागिबि।
महन्त सोरगियारिनिया सानै फिसाफोर दं, सासे फरायफुबाय थानाय फिसाजो आरो गुबुन सासेया उन्दै। बेराफारसेथिं बिसिया बेरामजों नाख्रेबजानाय। गुबुन फारसेथिं दिपांकर बसुमतारिनियाबो 10 दाननि उन्दै फिसाज्ला दं। नखरनि रांखावरि थासारि, थाखा फैसानि आंखाल, बायदि जेंना, उन्दै गथ'साफोरखौ फोरोंथाय होनाय बायदि जेंनाखौ सुफुंनायनि मिजिं लानानै केराला आन्नाकुलाम जिल्लानि आदमपुरायाव श' मिलाव खामानि मावनो थाहैदोंमोन बिथांमोनहा। बेयावनो महन्त सोरगियारि आरो दिपांकर बसुमतारिया खास्रि बिस्रियै दानथार जानो गोनां जादों आरो बिथांमोननि बे सिमाङा आद्रा जानानै थालांदों। थैनाय जाथायनि सोमोन्दै बिथांमोनजोंनो खथायाव जयै थाफाग्रा सन्तोष रय, जाय नगावनि थागिबि, बियो नखराव खौरां हरदों होननानै फोरमायथिदों। जेराव जयैनो खामानि मावलायग्रा उरिष्यानि गपाल मालिकआ दान बान्था मोनखांनायनि उनाव न'आव थांसिगोनखाय जयैनो जौ बेदर जादोंमोन। बेनि उनाव खथायाव महन्त सोरगियारि, दिपांकर बसुमतारि आरो गपाल मालिकआ जयैनो दंमोन होननानै सन्तोष रयआ फोरमायथिहरदों। नाथाय महन्त सोरगियारि आरो दिपांकर बसुमतारिनि नखरनिफ्रा सन्तोष रयनिबो आखाइ थानायनि सन्देह खालामदों। जानाय लोंनायाव निसा मुवा बेसाद जाहोनानैनो बिसोर सोलो खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। केराला पुलिसाबो दा सन्तोष रयजों लोगोसे उरिष्यानिनो गुबुन सासेखौ हमदों आरो बिसोरखौ लानानैनो उरिष्यानि गपाल मालिकनि न' फारसेबो थांदों पुलिसा। जायनाखि ओनसोलाव जेबो उद्योग गैया, बेनिखायनो गरसे गरनै रां खामायनो थाखायनो जोंनि आसामनि सुबुंफोरा गुबुन गुबुन रायजोफोराव बेबायदि थाहैनो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि ओनसोलावनो सोरखारा जाहाथे उद्योग बानायो, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायो। लोगोसे दायनिगिरिफोरखौ जाहाथे फासिनि साजा होयो, बेनि थाखायबो आसाम सोरखार आरो केराला सोरखारनिसिम दाबि दैखाङो। जायनाखि बुथारजानाय सानै बर'नि नखरा दुखुथिया, फारसेथिं फरायनाय फिसाफोर दं, बेनि थाखायबो आसाम सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो, बेनि थाखायबो खावलायो धेमाजि जिल्ला एबसुनिफ्राय लोगोसे आबब आरो समाजनि माखासे मेलेमजिबिफोरा। आरो बेफोर दाबिखौ मावफुंनानै होआबा धर्ना होनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। गवालपारा जिल्लानि आग्यायाव गोख्रों गुलि गावलायनाय जाथाय। फ्राय 20 मिनिटसो गुलि गावलायनाय जाथाय दाखाथि हान्जा आरो पुलिसनि गेजेराव जादों। बे गोख्रों गुलि गावलायनाय जाथाया जायजों मुंदांखा दाखाथिया गावथारजानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 37 नं राजा लामायाव 20 मिनिटसो पुलिस आरो दाखाथिनि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादों। जेराव एडिशनेल एसपिनि गारिया जोबोद गाज्रियैनो खहा जादों। जाय गावलायनायाव सानै दाखाथिफोरखौबो गावथारनो हानाय जादों आरो उल्था फारसेथिं माखासे पुलिसफोराबो जोखोम जानो गोनां जादों। पुलिस अफिसार मनोज कुमार दासआबो जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय पुलिसफोरखौ फाहामथायनि थाखाय उनाव देहा फाहामसालि फारसे दैथायहरनोबो गोनां जादों। ओजोंहाय पुलिसनि गुलि गावनायजों थैनाय मुंदांखा दाखाथि अमर थापा थैनायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों ओनसोलनि थागिबिफोरा। फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथि अमर थापाया ओनसोलाव गोबां गाज्रि खामानि मावनायफोरजों लोब्बा दंमोन। दा दुथांखौ पुलिसा गावथारनो हानायनि उनाव सरासनस्रा सुबुंफोरा रैखाथि मोननो हासिगोनखौ फोरमायथिदों। धनजित बर' मुंनि जाखांफुनाय जोलुर गेलेगिरि बिथाङा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जाबाय। जागिरद देवसालाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला ट्रेन्सफर्माराव अभारलड जानायनि थाखाय आरो हाइ भल्ट थानायनि थाखाय धनजित बर' बिथाङा जेब्ला गावनि मबाइलखौ चार्ज होनो थाङो, बेयावनो सर्ट सार्किट जानानै थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नंमारगौ, जोंनि बर' फिसाफोरा गेलेनाय बिथिङाव आरो उन नंलिया। गुबुन गुबुन रायजोआव जानाय माहारियारि थाखोनि गुबुन गुबुन गेलेनायाव बर' फिसाफोरा जोंखांदों। गाव गावनि रोंगौथिजों गाव गावनि आरो नखरनि मुं लाखिनायजों लोगोसे हारिखौ गोजौ फारसे लांदों बर' फिसाफोरा। पान्जाबाव जानाय नैथि नेशनेल अल मार्शियेल आर्ट्स चेम्पियनशिप 2023आवबो जोंखांदों बर' फिसाफोरा। 52 केजि खथायाव साब जुनियर गार्ल्सआव जमुना सोरगियारि बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि बियाब साग्लिझार गामिनि अजित सोरगियारिनि फिसाजो। जमुना सोरगियारिनि अनगायैबो साग्लिझार ओनसोलनिनो आसमान दैमारियाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। 14 बोसोर बैसोनि सिङाव 44 केजि खथायाव साब जुनियर बयसआव बिथां आसमान दैमारिया सनानि मेडेल देरहासारनो हादों आरो रौता कपाटिनि सारदा बर' बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथांमोननि अनगायैबो गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्स 2023आवबो साफानि उनाव साफा बर' फिसाफोरनि देरहासारनाय। मुकेश बर' बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। बोरला गावनायाव उत्तराखन्डनि कार्तिक राणाखौ फेजेननानै सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों बिथाङा। गुबुन फारसेथिं जयन्त तालुकदार आरो हिमानि बर' बिथाङाबो बोरला गावनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों।
गामि दरसेनि दालांखौनो बानायनानै होनो हायाब्ला प्रमद बर' बिथाङा माब्रै बिचारखौ सुइजारलेण्ड बानायगोन? बेयो रायजो राजाफोरनि सोंथि। जेरावनाखि प्रमद बर' बिथाङा बिचारखौ सुइजारलेण्ड बानायनो थाखाय खोथा होदोंमोन, नाथाय गामि दरसेनि दालांखौनो बानायनो हायाब्ला माब्रै सुइजारलेण्ड बानायगोन होननानै चिरां जिल्लानि सान्थिपुर भिसिडिसिनि बिरेनसिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। बिथांमोना फोरमायथिदों दि गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै थानाय बिरेनसि दालांखौ लुनानै होनो थाखाय सिगांनि सोरखार आरो दानि UPPL सोरखारनिसिम गोबां खावलायबोनाय जाबाय, नाथाय दिनैसिमबो बानायनानै होआखै। राजखान्थिगिरिफ्रा खोथा होदोंमोन सरकाराव फैनाय लोगो लोगोनो दान मोनथामनि गेजेरावनो बे दालांखौ लुनानै होनाय जागोन होननानै, जायनि थाखाय रायजो राजाफ्राबो भटखौ होदोंमोन। नाथाय दानि सोलिफु सरकारा प्राय 3 बोसोर जानायनि लामायाव, नाथाय बिथांमोनहा बे दालांखौ दिनैसिमबो लुनानै होआखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनिखायनो UPPL दोलोनि MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ ओनसोलाव फैनानै दालांखौ नायफैनायजों लोगोसे लुनानै होनायनि जाहाथे खोथा होफैयो, बेनि थाखायबो रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो। मानोना बे दालांनि गेजेरजोंनो फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो, बेरामिफ्रा देहा फाहामसालियाव थाङो आरो रायजो राजाफ्रा हाथाय बाजार बायदियाव थाङो होननानै फोरमायथिदों। मिजोराम आरो छत्तीसगढ़आव दिनै गिबि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थिनि भट होनाया जागोन। मिजोरामाव गासै मोन 40 बियाबनि थाखाय भट होनाया जागोन, जेराव 8,63,063 भटार्सफोरा भटखौ होगोन, जेराव 1,276 भट मिरुआव भट होनाया जागोन आरो 174 बिजाथिफोरा गावसिनि खाफालखौ दिनै लिरगोन। 3 दिसेम्बराव मिजोरामनि बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया जागोन। गुबुन फारसेथिं छत्तीसगढ़आव गिबि खोलोबाव मोन 20 बियाबनि थाखाय भट होनाया जागोन। फोरमायथिनो गोनांदि मिजोरामाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल फैनो गोनांबाबो बिथाङा मणिपुरनि जाथायखौ लानानै मिजोराम फारसे फैनो हायाखै, जायनि थाखाय बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजोंनो बिसायख'थिनि फोसावदिं मेलखौ खुंनो गोनां जादों। ओजोंहाय ZPM राजखान्थि दोलोआ BJP दोलोखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थादों। बे खेबाव बिथाङा BJP दोलोजों ओंखारफायाखै। मणिपुराव जानाय थासारिखौ लानानैनो ZPM राजखान्थि दोलोआ BJPनिफ्राय गोजान जादों। दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां। बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों। जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन। आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा। स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो 2,000, 2,500 आरो 4,000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन, जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो L&T फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5,000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15,000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन। फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।